गेलेनायनि फारसे बर' हारिनि गेजेराव दासिम गोबां गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन गेलेनायाव मेडेल देरहाबोनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव इन्टारनेशनेल बादायलायनायाव सनानि मेडेल देरहाग्राफोरनि गेजेराव नीला बसुमतारियाबो सासे। शर्टपुट खुबैग्रा एबा गेलेगिरि नीला बसुमतारिखौ सनानि मेडेल देरहानो हानायनि थाखाय गाजा गोमजायै बरायदों। क'क्राझार सहरनि साखाथि खासिबारि गामिनि इन्टारनेशनेल फुटबलार हेमेन बसुमतारिनि आंगो अनसुलि बिसि नीला बसुमतारिखौ बरायनानै मान बावदों सायामाया क्लाबा। खासिबारि गामिनि शर्टपुट खुबैग्रा गोख्रों आइजो नीला बसुमतारिया सोलिफु बोसोरनि गेजेराव जालांनाय एशियान पेसिफिक मास्टार्स गेम्सआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। करियानि जियनबागाव जानाय एशियान पेसिफिक मास्टार्स गेम्सआव शर्टपुटनिफ्राय नीला बसुमतारिया गोख्रों बादायनानै सनानि मेडेलखौ देरहानो हादों। मुलुगनां गेलेगिरि नीला बसुमतारिया सनानि मेडेल देरहानायजों गामि आरो ओनसोलखौ गोग्गानाय खालामनो हानायनि थाखाय खासिबारिनि सायामाया क्लाबाव मान होनानै बरायनाय जायो। आं माने बहुत गोजोननाय मोनदों जे आं बेबादि गोजानाव थांनानै जे बेबादि मेडेल मोनगोन आं सानाखैमोन, माबा मोनसे मोनगोन होननानै आन्दाज लादोंमोन आरो जे थांनाय बोसोरावहाय जेनेबा 4 बोसोरनि उनावसो जायो नालाय बे खेलाया 2018 आव खेबसे जाखांखाबायमोन। आं बिनि रेकर्डफोरखौ थारमाने नायनानै लाखादोंमोन आरो जे बेसेबांखिनि माबा पारफरमेन्स होबा आं मेडेल मोननो हागौ बिदि साननानै थांखादोंमोन आङो। बे हिसाबैनो आङो माने प्रेक्टिसखौबो खालामदोंमोन। प्रेक्टिस खालामनायाव आंहा बहुत खस्थ' जादों जे आं जिहेतु रेलवे एमप्लयि सेन्ट्रेल एमप्लयि आं माने फाखि मारिनो हाया जे एखमबा आङो माने अफिसनि आवगाय अफिसा जोंना 9टानिफ्राय बिनि आवगायनो आङो न' बां सेबनानै सुनानै गथ'फोरखौ स्कुलाव थिनहरनानै ओमफ्राय ओंखारलाङोमोन प्रेक्टिसाव प्लास ओमफ्राय माबानिफ्राय दुइटायाव ब्रेक जायो, दुइटायाव ब्रेक जाबा आं गथ'खौ लायनो थाङो स्कुलनिफ्राय ओमफ्राय आरो बेलासियाव आरोबाव टिउसन आरि दं बेखौ हगारखांनानै ओमफ्राय अफिसनिफ्राय एसे खामानि सामानि मावनानै 5टा 5:30टानि गेजेरावहाय ओमफ्राय आरोबाव सेकेन्ड हाफनि थाखाय प्रेक्टिसाव थाङो आरो बेबायदि माने खस्थ' खालामनानै आङो गावखौनो गाव रेडि खालामदोंमोन। बेसेबां समनिफ्राय नोंथाङा बे शर्टपुट गेलेनाय आरो जेभलिन गेलेनायखौ जागायजेननाय बायदों? आं 1981 निफ्रायनो खालामदों। स्कुल लाइफ आं गार्ल्सआव स्कुलाव फरायोमोन क्लास 7निफ्राय। क्लास 7आव आङो आराम्भ खालामदों जोंनि स्कुलनिफ्राय स्कुल एराउन्ड स्कुलनि गेजेराव जाय बेस्ट जायो स्कुल उइकनिफ्राय आरो स्कुल उइकआव आं फार्स्ट मोननानै शर्टपुट डिस्कासआवहाय ओमफ्राय आङो डिस्ट्रिक्ट माने गवालपारा डिस्ट्रिक्टमोन नालाय आवगायाव क'क्राझारा 1981 आव। बे समाव आङो बाहायबो आङो मोनथामबो फार्स्ट मोनदों। जोंनि स्कुल माने फोरोंगिरिया बे समाव अगेन बसुमतारिमोन स्पर्ट्सनिया, बिथाङानो आंखौ लांजेनदों। बेनि उनावहाय आङो इन्टार स्कुलनि थाखाय जे अल आसाम जे स्कुल मिट जायो बे स्कुलावहाय आङो सिलेक्सन मोनदों। बे सिलेक्सनावबो आङो माने एराउन्ड आसामनि गेजेराव आसामनि गेजेराव आं फार्स्ट मोनदोंमोन। बहुत कम्पिटिटिभ माबा दंमोन, कम्पिटिटर दंमोन, बिसोरबो आंनि समान समानानो। थेवब्लाबो आं फार्स्ट टाइममोन, थेवब्लाबो आं देरहानो हादोंमोन आरो ओमफ्राय आं बिनि उनावहाय माने नेसनेल गेलेहैबाय स्कुल गेम्सआव, बेवहायबो आङो थार्ड मोनबाय। बेनि उनावहाय आङो 82 एसियान गेम्सआव ओमफ्राय जोंनाव इण्डियाआव माने फार्स्ट जाजेनदोंमोन बियो 9 एसियान गेम्स। बेहाय तैबनिसा बाहाय जोंनि रेलवे एमप्लयि सासे डिस्कास रन बे समाव माने बहुत बेस्टमोन आरो बिनि उनावहाय रावबो ओंखाराखै थ्रुआर दिनैसिम। बिनि नेक्स्टआ आं ओंखारदों आरो उनावहाय बहुत गोबावनि उनावहाय। बै समाव आं खेलाल' जागायदोंमोन। बे समाव प्रमिसिं प्लेयार हिसाबै आंखौ नायनो थाखाय आसामनिफ्राय बहुतखिनि प्लेयारनि गेजेराव क'क्राझारनिफ्रायबो बहुत थांदोंमोन। बिसोरनि गेजेराव आंबो थांनो मोन्दोंमोन आरो नायनो मोन्दों आं जे टेबुलनिसानि खेलाखौ गावनि मेगनजोंनो आरो बिनिफ्रायनो एसे जागायनायबो जादोंमोन। बायहेरायावबो थांनो मोनो, पारफरमेन्स होनो हायो, बिदिखौ माने होमबासो मिथिदों आरो आं बे खेलाया मा जिनिस। बर्थमाननिफ्राय नोंथाङा बेसेबां होबाय दं? आं दिनैसिम जाबाय बुरजायानो। नेसनेलाव आङो गल्ड मेडेला माबानिफ्राय 81निफ्राय 87सिमाव मोननै मोनदोंमोन जुनियर ग्रुपआव। ओमफ्राय बिनिफ्रायनो आं रेलवेआव जइन खालामदों 1986आव जुन मासाव। आंखौ रेलवेनिफ्राय बे माने ट्रायल लादोंमोन जे गल्ड मेडेल मोनबाय जेथिया नोङो बेखौ ट्रायल खालामो जुदि आं जेसेबांखिनि टारगेट खालामदों आं 9+ टारगेट खालामदोंमोन। बे समाव आं 9 खालामामोन, खिन्थु आं बे माबानाय समावहाय जेला ट्रायल लादोंमोन आंखौ रेलवे एमप्लयिनि समाव आं 9+ खालामदोंमोन। 10आनो जादों। ओमफ्राय लगे लगे आंखौ माबाबाय आरो बे समाव आं 12 फाइनालखौ होआखैमोन। आं 12 फाइनाल होफैफिननानै बाहाय क'क्राझारावहाय गार्ल्सआव 12 फाइनाल होनानै थांफिनदों। ओमफ्राय रिजाल्ट ओंखारनायनि आवगायनो ओमफ्राय साख्रिया जालायबाय, रिजाल्टखौ मोनलाखिसै आं।
ओमफ्राय उनावहाय थांनानै साख्रि जानायनि उनावहाय बिदिनो नर्थ इस्ट फेस्टिभेल नेशनेल माने जोबला आरो खेलाया खिन्थु आं बाहाय मोनसेबो फेल जायाखै आरो मोनबाय थादों आरो मेडेलफोरखौ बिनि गेजेराव आं माने रिमार्केबल माबा डेया जाहैबाय 1991आव आङो इन्टार रेलवेआव सेकेन्ड मेडेल मोननानै माने जास्ट 5 सेन्टिमिटारनि थाखाय आं सेकेन्ड मोनदोंमोन इन्टार रेल जोंनि रेलवे डिपार्टमेन्ट आरो अल इन्डिया बेसिसाव ओमफ्राय बिनिफ्राय आङो इन्डियान रेलवे टिमाव आङो सिलेक्सन मोनदोंमोन बे इन्डियान रेलवे टिमनिफ्राय आङो अपेन नेसनेल होननाय मोनसे मिट जायो आरो बाहाय माने रेलवेया माने मोनसे गिदिर अर्गानाइजिं कमिटि नालाय बेहाय माने पार्ट लायो आरो इन्डियान रेलवे जानानै आरो अल इन्डिया जेसेबां माने रेल डिपार्टमेन्ट दं बिनि सिलेक्सन जानानै बेवहाय आङो सेकेन्ड मोनदों सर्टपुटाव बे रेलवे जानानै आरो स्टेट नङा बेयो रेलवे जानानै आङो सेकेन्ड मोनदों बेनिफ्रायनो आङो एसियान ट्रेक एन्ड फिल्ड जेराव माने जाकार्तायाव जागोन आरो 1982आव जानांगौमोन बे माबायाव मा होनो 92आव जानांगौमोन आं 91आव सिलेक्सन मोनदोंमोन बेहाय इन्डिया केम्पआव थादोंमोन आङो खिन्थु आंहा लागा मोजां नङामोन आं बाहाय बहुत जन्दिस जानानै आं कमप्लिट खालामनो हायाखै जन्दिसनिफ्राय आं फैफिननांदों ओमफ्राय थेवब्लाबो आङो 92 93खौ माने मोजां प्रेक्टिस खालामफिननानै रिकभार खालामनो सेस्था खालामदोंमोन 93आव आरोबाव आङो चान्स मोनबावदोंमोन इन्डिया केम्पआव जे इन्डियान जानानै माने आं गेलेनो हानाय माबाखौ लानो मोनबावदोंमोन आरो खिन्थु सिलेक्सन टाइमाव अलरेडि माने 2 इयार्सआव ओरैबायदि स्पिडि रिकभार जाबाय जे उननि माने जुनियर गथ'फ्रा ओरैबायदि मेकआप खालामबाय आंखौ माने टेकआप खालामबाय आरो थारमाने अभार खालामलांबाय जे आं माने पार्टिसिपेट खालामनो हाया ओरैबायदि आरोखि ओरैबायदि माबा खालामबाय बे समाव आं 13.65 खालामदोंमोन बे समाव बहुत मोजां आरो आं बहुत मोजां आरो बिनि नेक्स्ट इयारावनो 14 प्लास जाजोब्बाय 15 प्लास जाजोब्बाय ओंखायनो बे माने इम्पसिबोल नंला आंनि थाखाय आं ओमफ्राय फैफिनो ओमफ्राय खालि रेलवे मिल गेलेयो हाबा जायो बेहाय मिस्टार हेमन्त बसुमतारी बेहाय खासिबारि गामिनिनो इन्टारनेसनेल फुटबलार बेबो बेनिफ्रायनो आङो माने न'खर संसार मानायाव गोसो होबाय आरो एबार सेकेन्ड इनिंसनियाव बेवहाय अफिसबो ओमफ्राय आं साननो डे बाय डे आंनि माने रेलनिफ्राय आङो खालि साख्रिल' मोनदों हा खिन्थु आं निजे माने खस्थ' खालामनानै इन्टारभिउ होनानै रिटेन टेस्ट होनानै आङो प्रम'सनखौ लादों आरो ओमफ्राय आं सिनियर बेसिसाव आंनो क्वार्टार मोनदों प्रम'सन मोनदों ओमफ्राय दा नियार टु माने 150 मान मोनो आरो आं सेलारि आरो गोदो खिन्थु फार्स्टआव आङो जास्ट 960ल' मोनोमोन आं बेजोंनो न'बो सालायोमोन दा खिन्थु आंना बेसेबांखिनि सेलारि आरो गेलेनायनि गेजेरजों जे बायद' मेन्टेलिटि देहायारि गासिबो राफोद जायो बेजों लोगोसे सासे जाफुंसार बा नोंथांमोन बायदि जाफुंसार जानो हायो बे नब प्रजन्म जायफोरा लाइमोन गेलेगिरिफोर बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा थुलुंगाखां बिबुंथि होगोन दिनैनि सानाव बायद' बेनो गेलेनायनि लोगोजों न'खर संसारखौ लाफानानै गथ' गथाय हिन्जाव बिखुनजोफोरखौ लानानै टाइम मिलायनानै गावखौनो गाव बडि फिट खालामनो थाखाय एसेबाबो टाइम दिहुननांगौ गावनि बडि फिटखौ दिहुननो थाखाय आंनावबो जादोंमोन आंनाव प्रेसार सुगार जाजोब्बायमोन थाइरयड जाजोब्बायमोन खिन्थु आंनि बे सिनियरफ्रा थैमनिसा बा बाहेरानि बे सिनियर प्लेयारफ्रा होनबाय नों मानो न'आव थाबाय थायो खालि अफिसल' खालामबाय थानोसै नामा नों ओंखारबो नों बाहेरानिफ्राय ओंखारबासो मिथिगोन जे बाहेरानि दुनिया मा जागासिनो दं नोंनि बडिया फिटखा ओरैनोबाबो नों बडिया फिटबाबो नोंनि सिङाव खिन्थु नोंनि जन्थ्रफ्रा थिग नंला खिन्थु नों बाहेरायाव ओंखारबासो नोंनि जन्थ्रफ्रा थिग जागोन होननानै हार्ट माने फांसन जागोन एसे माने माबाफ्रा केल'रिफ्रा खम जागोन बिदि होननानै बिसोर आइडिया होनानै आं ओंखारफिननाय जादों आरो गेलेनायनि गेजेरजों जे नोंथांमोन बायदि जाफुंसार सासे मानसि महरै जानो हायो साक्सेस सुबुं महरै जानो हायो एचिभमेन्ट लाबोनो हायो बे समाव मा इयुनफोरनि थाखाय मा एनकारेजमेन्ट होगोन बायद' मोजां बे माने बयबो गोसो होयोबा बैसोनि खोथा नङा बा फरायनायनि खोथा नङा सेस्था खालामोबा गासिबो हायो ओंखायनो नोंथांमोनाबो बयबो जायफोर बेफोरखौ माबाखौ नायदों बा भिडिअखौ नुगासिनो दं गोसो हो गावखौनो गाव फिट जानो जा होनबासो बे दालनाय मुलाय बा दावराव दावसिफ्रा जोबगोन होननानै आसा खालामो माने बिजि जानानै थानांगौ आरो मानसिया मोजां माबाखौ लानानै बेखौनो आङो रायजोफोरनि सिगाङाव बुङो आरो गावखौनो गाव फिट लानो थाखाय सेस्था खालाम टाइमलि जानो टाइमलि उन्दुनो बा गथ' गथायखौ पारफेक्ट खोथाफोर आरिफोरखौ मोजाङै माने फोरोङोबा गावबो बिजि जागोन गथ'फ्राबो एक्टिभ जागोन रायजो राजाफ्राबो मोजां मोनगोन आं 12 थारिखनिफ्राय मे 12 थारिखनिफ्राय ओइदिनखालि आंहा मेरेज देमोन मेरेज देमोन खिन्थु मेरेज दे जानो हायाखै आं ओइदिनखालि खेलायावसो एटेन्ड जाहैबाय ओरैनो मेसेज हरदों आं मिस्टारनो 13 माने फुंनिफ्राय खेला जादों खिन्थु आं जेखौ माने रेकर्डिं खालामना लादोंमोन बेहाय खिन्थु 13निफ्राय नङामोन आं रेडि गैयामोन ओइदिनखालि खेलाखौ जागोन होननानै खिन्थु बाहाय आङो 12आव बेलासियाव जों सहैबायना माबायाव इण्डियानिफ्राय
होमबा फिल्डआव टेक नाम्बार ओमफ्राय आइ कार्ड बायदि इनफरमेसन लानो थाखाय जों जेला थाङो आंनि माबाया इभेन्टआ माला जागोन होननानै आं जेला खबर लानो थाङो होमबा नुबाय आङो आंनि खेलाया गाबोननो माने हरसेनि गेजेरावनो ओरैबायदि रेडि लानांबाय आङो बेथ' आंखौसो जाबायना आङो मानो थाखाय थेवबाबो आङो सानबाय मा जिहेथु एथ' दिन आं माबागासिनो दङ नायनोसै सोर फैयो बिदि सानबाय आरोखि ओमफ्राय थांनानै आङो अखानायैनो फार्स्ट माने 1 घन्टा आवगायनो बिफोर टाइम सहैनानै नायबाय आरोखि कल रुमाव जे सोर दङ माबायदि मानसि दं नुबाय जे मालयेसिया दङ करिया दङ इण्ड'नेसिया दङ बाखि ओमफ्राय जोंनि इण्डियान साथाम आरोखि आंनियाव खिन्थु मालायनि ग्रुपआव दङ बाहेरानि इन्टारनेसनेल माने माबानि दङ आमेरिकानि दङ ब्राजिलनि दङ अस्ट्रेलियानि दङ आंनियाव खिन्थु गैयामोन आंनि 55 प्लासाव बेयो जोंनि थाखाय बिराद जोबोद बाख्नायथाव खोथा जे सासे बैसोगोरा मानसियाबो जे दिनै गेलेनानै बेखिनि मेडेलखौ लाबोनो हादों बा जोंनि गामिनिल' नङा बा क्लाबनिल' नङा सारा बर' जाथिनिबो मोनसे देरगाथाव बाथ्रा थारमाने बिथाङा स्कुल फरायजेननायनिफ्राय गेलेयै दिनैसिमबो नागारबोआखै हयथ' बिथाङा दिनै गथ' 3नि बिमा जालायनानैबाबो गेलेगासिनो दङ आरो बे गेलेनानै बिथाङा जे एथ' गिदिर बे मान बान्थाखौ लाबोनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव खोथा आरो बिथाङा दहाय बुंबावदों जे बिथां गेलेनायाथ' एसियान खेलासोमोन दा आरो बावहाय सेलेक्सन जानानै थारमाने बिश्वआव मोनसे खेला जाबावगोन बे मास्टार गेम्सआ बा भेटेरेना दा बावहाय सेलेक्सन जानानै दंखाबावो दा बेखौनो जोङो आसा खालामबावदों बिथांखौ जे जाहाथे बिथाङा बेवहायबो मोजां गेलेनानै जाहाथे मेडेलखौ लाबोनो हाबावो आरो जोंनि बे खासिबारि गामि बा सायामाया क्लाबा जयैनो जोङो आरो बरायफिननो मोनबावो बेखौनो जोङो आर'ज गाबबावदों इसोरनाव जाहाथे मेडेलखौ लाबोनो हाबावो दा बिथाङा उन्दैनिफ्रायनो सासे मोजां गेलेगिरिखामोन आरो दासिमबो गेलेगासिनो दंबावो हयथ' दानि दिनाव माने खेला दुलाया खुनु बैसोजों फाराग गैया उन्दैनिफ्राय थैजासिम गेलेनो हानाय बयहाबो दा सुबिदा दं खालि गावबागावनि पारफरमेन्सखौल' लाखिबोबाय थानांगौ जेखियानो जाया एथलेटिक्सआनो जा फुटबलानो जा बा भलिबलानो जा बबावबा नोङो माबा मोनसे मार्शियेल आर्ट्सआनो जा दा खुनु फाराग गैया बैसोआव गेलेनाया गासिबो जेखि डिसिप्लिनानो जा सुबिदा दंजोबो दा बेखिनिनो खिन्थु जोंहा दिनै बावहाय जोङो गामि दरसे रायजो राजा आरो क्लाब जयैनो जोङो बिथांखौ जोङो मान बावदों दा जोंहा जोंनि आखाइयाव बिथांनो मान बावनो थोजासे जोङो हयथ' माननि बान्थाखौ जों होनो हायाखै जों बिथांनो आर'नाइजों लोगोसे जों बिथांनो मोनसे फुलनि मोनसे माबा होदों दा हयथ' जोङो सानदों बिथाङा जोंनि जिथु मान बेजों गोजोनाखैबाबो हयथ' जोङो बिथांखौ जों गोसो गोरबोजों जोङो बरायदों बयबो रायजो राजा दिनै दङ बहाय खासिबारिनि गासिबो रायजो राजाफ्रानो दा जों खौसेयैनो बिथांखौ बरायदों दा बेखिनियानो दा आङो आसा खालामो जाहाथे फैगोन गेलेबावगोनाव बिथाङा मोजां माने रिजाल्टखौ होबावनो हायो आरो जों आरोबाव बिथांखौ खनसेबाव जों बरायनो मोनफिनो आं बेखौनो आसा खालामनाय जाबाय। थेंक इउ। थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो।
बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन